नैबे नैबे ओंखारनाय ना गाइस गासिबो साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय आदानिखौ बेरायफैदों ना बेरायफैदों दाखालिबो फैदोंमोन दिनै लास्ट टाइम फैबाय आरो दिनैसो फार्स्ट टाइम लोगोफोरा आं गराय गाखोनायाहाय नै गेरा ना गेरा बरिया मोजां साजायदों नै बेहाय माबा दं नै नाय नै गियानानो सोरां नै बुहुमनि बर'फोर खौसे जा लिरनाय दंना बिराद मोजां खालामदों बेखौ guys जोङो दा बेरायगासिनो नै लानानै सावरायनानै खामानिखौ जेरैबो नै दखानजों लानांगौ आरो बोरैहाय संसार जाबोयो बेहाय गासिनो नुजोबगोन दा नायगासिनो दङ रिकल दं नै कल दैखर नोगोर मानसि दं माथो इस आथिं सुनो ओंखारा नैबाव दैहु दं नै दैहु ओमफ्राय नैबे बन दोनग्रा बन नोगोर मानसि दं माथो हाय ओंखाम संग्रा दं ओरैजा नै माबा इन्जि लुग्रा ओरै नायनानै लादो नै गासिनो दंजोबो नै जेखाइ दं खबाइ दं गायहेन आरो ओरैजाय दं नै सान्द्रि नै माइजेन नैबे लावथाय थुख्रा स्केट हाथुरा गासिनो दंजोबो सेस बर'फोरनि माबा दंजोबो आरोना नैबे बाख्रि सान्दांगा हासिनि सेस दंजोबो आरोना लोगोफोर नैबाव फुजा होयो आरो ओरै मा दंबावो र' नायनो ओरै बर'फोरनि जारिमिननि लेखा खफ्राय नैबे नै दं खाम दङ ओरै एम्फौ माइ एम्फौ फिसा बे नैबे ओंखारनाय ना इसिं दं अखं दं ओरै बहाय मा दङ गग्रा दाउ दोनदों बिदै दं माथो ना दाउ गग्रा ज' लोगोफोर जों दा बेनिफ्राय थांसैलाय दस्रायाव नायसैलाय मा दङ बिराद मानसिखा होंगो दोंगो जेरैबो मादैनाव माबा जानोलै बेसेबांलाय हा फवा 25 जानायनि है दा जानो लायोना फसे लानोसै फसे लानोसै मोजां खादा ना
नोंनाबो 100 हा ला 90 होगोन आनैसै नै खायसे मोजां जानो होंगो दोंगो खालै मानसिफ्रा जोबनो थांखाया आदाहाय बांसिन जाबावगोन बे ना मानसिया हरै बिदि जागासिनो बेजों लामा गैया मा मोनो नो फ्रन्टियार थानायनिया दाम पार्टि मोनजासिगोन पार्टिसो जौजों जौ बेदर दा बाइकआ माथो होंगो दोंगोथारना साइकेलानो ओइ माथो नैबाव गान खनगासिनो दं ओइ मिटिं जागासिनो बोरायफोरनि नामसो नालाय बे आसामिसाव लेरदों नायदो लोगोफोर जोंनि लिरगिरिफ्रा बर' रावावल' लिरो बेखौ सोरबा ट्रेन्सलेसन खालामोबा नोजोराव बर' हारिया बिसिम दावगाबोदों नै जोंबो गेर मोनसे दं नै आसामनि राव जाबोनाय असमियानिल' राव जाया नायदो नैबाव बर' रावाबो दिनै जों थानाय ओनसोलनि राव जानो हानांगौ ओरैजाय मोसाग्राफोर दङ खोमाबो गोबां लोगोफोर नै जोंना लोगो मोनदों बारसिग्रा बारखोनायनो नागिरदों आरो आङो बारखोनायनो बारनायनि ओइ ओमफ्राय मोनसेल' बारदोंरा ओइ दे माबा गोदान लोगोया बे फालिफोरनि बयाव मोनोना लोगोफोर दंमोन लोगोफ्रानो गावस्रालायजोब्बाय आरोना गासिबो दा हारसिंसो दङ ओरै नायदिं लाजोबसै एक्जिबिसन आरोना बे बर'फोरनि माबा दङ गासिबो ज' गानग्रा जोमग्रा गासिबो मोनजोबगोन आरोना नैबे हटेल जाहैबाय ना नैबे डास्टबिन बिराद मोजां खालामना दोनदों जाय मेथाइ बायदिसिना जायो साहा लोङो दै लोङो गासिबो बेखौ गारजोबनांगौ आरोना डास्टबिन खालामनाया बिराद मोजां जादों लोगोफोर नै बिदिसो बानायनो नै जोंना आदाखौ लोगो मोनो नै मिथिङाव फैदों मिथिङाव साहित्य सभायाव मानसिनि नामा नाम आंना मुसुखा इस्लारि थ' सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर मुसुखा इस्लारिनो नोंथांमोना सापर्ट खालामना होबानो जाबाय लोगोफोरनो ओरैजाय माबादों नै सिखा रुवा नै आदा लोगो मोनदों जोंहा मोजां मोनदों नै बेरायफैदों ना आदा बेरायफैदों दाखालिबो फैदोंमोन दिनै लास्ट टाइम फैबाय आरो दे आंनि मा सिनायनो आंना मुसुखा इस्लारि मुसुखा इस्लारि सापर्ट खालामथिनदो बयबो लोगोफ्रा बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामदो जों बर'जों बर' बयबो सापर्ट होलायनांगौ मुसुखा इउटुब चेनेल होनो नामा दासो दावगाफुनाय बिथाङा दासो गोदान बयबो सापर्ट खालामो होननानै थेंक इउ आदा ओंखारलांफिनसै गासिबो नै बेनिफ्राय बैजोंसो ओंखारग्राया आलि थाजाबलायबाय
बिराद होंगो दोंगो मानसिफोर लामाखौनो मोनलायखाया माथो हारसिंबाथाय जोंनानो भलन्टियार माबाफ्रा स' लोगोफोर आं दिनै फार्स्ट टाइम गराय गाखोगोन आरोना नै गराय 50 थाखा टिकेट ओरै राउन्ड खनसे गिदिंनो मोनगोन आरोना 50 थाखाजोंहाय सासे गोरलै गाखोलांगोन एबार खनसे गाखोगोन आरोना जोंना नै गराय मालिकआ बिलाइ गाखोगोन औ मोनथिखायो जोङो सानसिनो गाखोसिगोन आरोना नैबेसो गाग्रायालाय बोरै गाग्रा दंलायखायो दा मोजांथ' गाखोनो दावहा नांनो थांनो नागिरदों आङो गासिबो गरायजोंहाय दिनैसो फार्स्ट टाइम लोगोफोर आं गराय गाखोनायाहाय मोजां गाखोनो गाग्रा दंजोबखायो नै सिलायबो मोनफालायबावोसो मिथिबाय सिलाय ओरै खनसे राउन्ड खनसेल' गिदिंनो मोनगोन आरोना 50 थाखा लायो ओइ गराय गाखोनो ना गराय गाखांबाय माथो गाखांबाय ओइ आंनि खोनादोंखौ फरायबाय दे औ गथ'आ ओइ गासैबो नायनानै लाबानो जाबाय केमेरा बारा मोजां नङा जोंना जायो केमेरा साबमिट खालामफिनदो गाइस गासिबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आदानिखौ आङो बिनिनोखा माबानि पार्कआवनि नङा जोंना बिस्मिल जायो अबे गुटका चल गया देखो ओइ गुटका ओइ दे जा बिथां लोगो मोनबाय ना दिनै औ दे थांनो बिराद मोजां मोनदों दे औ दे थेंक इउ मायने जा ओइ आशीर्वाद गासिबो मोजां गाखोगासिनो दं बिसोरो दा उनाव टिकेट दां नों फट' लागोन दा फट' लादों ना खारगोन बियो एबार मेरा मामा का बाड़ी है अनिल लाना थांदो मोनालायबाय जों बेरायै गासिमोन होमबाबो मानसिया दासिमबो दं आरोना होंगो दोंगो जेव जेव गासिमोन दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै Lalu